हम हैं तुम हैं भिंडी खेत करेंगे तुम हैं हम हैं भिंडी खेत करेंगे भिंडी खेत करेंगे तुझे प्यार अपना से दिल और दिल से ये प्यार हो जाएगा। हेलो लोगोफोर बोरै दं नोंथांमोना इसोरनि अननायाव आंबो जेने थेने दङ नोंथांमोना बोरै दं कमेन्टआव खोन्थाहरनो बावनो नाङा आरो दै दाथ' नोंथांमोना नुगासिनो दङ बेजों लोगोसे आं बुंनो सानदों नोंथांमोना फेसबुक पेजाव नायोबा फल' खालामबावनाङा आरो लोगोसे इउटुबाव नायोबा नोंथांमोना साबसक्राइब खालामनोबा नोंथांमोननि अननाय हरनो बावनो नाङा। दा नोंथांमोना दा नुगासिनो दं ससियेल मिडियायाव दा जोंना गोबां नुगासिनो दङ सोरबा भुमिकाखौथ' आं जेनेबा मिथियो जेनेबा रुबोरु मिथिया खिन्थु फेसबुकनि गेजेरै बा इउटुबनि गेजेरै मिथियो ओमफ्राय दा सासे सोरबा टाइगारनो सरि टाइगार नङा टाइगार नङा मा होनो नामा एन्टारटेनमेन्टनो सोरबा एन्टारटेनमेन्ट बिजों लानानै भुमिकाजों बिजों लानानै गोबां बिदिनो माने जोंनि गेजेराव थारमाने भुल बुजा बुजि ना नंमारगौ बेखौ आं बुंनो हाया आरो भुमिकाया मा बुंग्रोदों बेखौ खोनासंग्रोनि होमबा ना ओमफ्राय उनाव सावरायनोसै। मिनि हिनजाव जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टा होलाबायखा मिथिबाय थांनानै बुद्रुहैजागोनबो मिथिबाय आंजों फिसाइजों फट' लाजानो बायो जानला मोनला खानानै दोनबानो जायोना आं नोंनि फिसाइजों मिथिबाय फट' लानो होननानै आं लायाखै मिथिबाय नोंनि हौवायासो आंजों लादों जानांगौ मिथिबाय मेल्ला सिख्लाफ्रा फट' लाफायो बेनि फिसाइजोंहाय आंजों सोर फट' लायो सोर फट' लाया आरो मानो बेबायदि पस्ट होनांगौ आंखौ बदनाम खालामनो नागिरखा मिथिबाय मोनगोनबो थांनानै दोखो मिथिबायना आंखौ माथा गरम दा खालामखा जानला मोनलानो आंनि लोगोफ्रा मा सानजोबखो बेखौ आंनि गोसोनाया मा साननांगौ बे फट'खौ नुनांगौबा आंजोंनो भिडिअ कल सानफ्रोमबो भिडिअ कल रायलायो आंजोंनो फन रायलायबाय थायो आरो आं बेबायदि जानला मोनला आं रावखौबो बेबायदि पस्ट होनानै जानला मोनला बेरायलाबायनो सोरखौबा गोसोनोबो आं हाखाया मिथिबाय जानला मोनला बेबायदि दाहोखा मोनगोनबो थांनानै बेदलाफैगोनबो नोंनि नाम्बार नागिरगासिनो आं नाम्बारखौ मोनाखै आं खिन्थु आया बिमा मा ओंख्रि ओमफ्राय आया बिमा मा ओंख्रि ओमफ्राय द' होमबा नोंथांमोना खोनाबाय दा बुंनो थानाय मथेबाथ' बै सोरबा इन्टारटेनमेन्टआ हाबा जाखानायनो हिन्जाव दंखायोनो ओमफ्राय हिन्जाव थाखानायबाबो सोरबा सिख्लाफोरजों बिदिनो सेल्फि लालाबायो मामा लालाबायो बेफोरथ' नर्मेल खोन्था सोरबा इउटुबारा सोरबा मेलानो जा बा फिमेलानो जा बा सोरबा नन इउटुबारानो जाया मानो बिना हिन्जाव गोनांबाबो बै सोरबा सिख्लाजों मा सेल्फि लानो हाया आरो भिडिअ बानायनो हाया आरो हायो नाथाय बेफोरबायदि खोन्थाखौ लानानै भुमिकाखौ एन्टारटेनमेन्टनि हिन्जावा माबाफोर बुंदोंनो आरोना माबाफोर पस्ट खालायदों आरो ससियेल मिडिया फेसबुकाव दा बिखौ लानानैनो एकदमबारे उगुल थुगुल जागासिनो दङ भुमिका जारौ आं जेबादि भिडिअ नुदों बा नोंथांमोनाबो नुगासिनो दं खोमा ना स्क्रिनाव आं जेबादि भिडिअ नुदों बेयाव जिबादि राव बुंदों दाथ' नंगौ बायदि आरोना आरो आं गोबां बिदिनो भइस बिदिनो माने सोरबा मा होनो बियो टाइगारनि मा होनो बिदिनो भइस आगारनानै ससियेल मिडियायाव आपल'ड खालायदों बेफोर जुदि रियेल ना फेक आंखौ मिथिया जुदि रियेलबाथ' नंमारगौ काहिनिया बा नङाबाथ' नङा होनना बुंनांसिगोन नङा दालाय दा नोंथांमोनासो मोजाङै मिथिगोन आरोना आं सोरनिबा पार्सनेल मेटारनि सायाव बाराद्राय गोथौयै थांनो थाखाय आं नाजाया बा आं बेबायदिखौ लुबैया आरो नाथाय जुदि आंनि सायाव आंना मोनसे बे आंनि अपिनियन आरो जुदि नंमारगौबाथ' नंमारगौसै आरो बेहाबो मोन्थाय दङ भुमिकायाबो मोन्थाय दङ आरो टाइगाराबो मोन्थाय दङ
बे गावनि हिन्जावखौ गारनानै टाइगार नङा सरि टाइगार होनफ्लांबाय थायो आं बे एन्टारटेनमेन्टआ गावनि हिन्जावखौ गारनानै बिखौ लानो हायो बेहाबो मोन्थाय दङ आरो भुमिकायाबो गावनि बयफ्रेन्ड दंना बिनि बयफ्रेन्डथ' आगोल सैमासो मोननो ओमफ्राय दा बे खियानि सैमाखौ गारनानै खियानि बिजों एन्टारटेनमेन्टजों हाबाबो जानो हागौ आरो जानो हानायनि बिसोरना अधिकारबो दङ नाथाय आं बेखौ बुंनो थाङाखै मानो जेब्ला एन्टारटेनमेन्टनि हिन्जाव जेब्ला बेफोर खोन्थाखौ जेब्ला ससियेल मिडियायाव आपल'ड खालायो ससियेल मिडियायाव जेब्ला बेफोरखौ आगारो होमबा नोंथाङा नङा होननानै मानो बुंनांगौ आं बिजों भिडिअ लायाखै आं बिजों फट' खेबाखै होननानै नोंथाङा मानो बुंनांगौ आरो गोबां मिम्स बानायबावदों बे मिम्सआ मा नागिरलाय बेखौ आं डाइरेक्ट हमनो हादों सोरबा बेखौ माने एडिट खालामदों होननानै आरोना जाला बोरैबादि खोन्थाफ्रा बोरैबा साब सिख्ला जानानैबो सोरबा हिन्जाव गोनांखौसो नागिरनानै मोनबायना नोङो भुमिका जारौ माथो खोन्थाफ्रावलाय दुगा बुङो माथो नोंलाय हाब मालायनि संसारखौ सिफायनानै बोरै मोजां मोनखो नोङो जेनेबा बुं हा सासे हिन्जाव जानानै सासे हिन्जाव मानसिनि खोन्थाखौ मानो साननो रोङाखै नोङो हा जारौ भुमिका साननो रोंनांगौमोन ना नोङोलायनो बयफ्रेन्डखौ सैमा बादि लाखिनो हायो सैमा बादि अननो हायो होमबा गावनि बयफ्रेन्डखौ सैमा बादि अना गारानो नोङो आरो सोरबा हिन्जाव गोनांजों बेफोरबायदि खालायनानै मा मोजां मोनखो नोङो जेनेबा दा ससियेल मिडियानि गेजेराव नोंखौ लानानै गोबां बिदिनो मिम्स बानायदों गोबां बिदिनो एडिट खालामनानै नोंखौ ससियेल मिडियायाव आगारगासिनो दङ मा मोजां मोनखो नोङो जेनेबा मिथियाबा बेलेग खोन्थामोन दाथ' मिथिबाय आरो रावनिबो हिन्जावा बेखौ मालाबाबो लुबैया जे गावनि फिसाया सोरबा हिन्जाव मानसिजों बेबायदि गोदनायाव आखाइ होलायलायनानै फट' खेबनाय बिजों लोगोसे बियार बथल थालायलायनाय बेखौ रावनिबो हिन्जावा सहायनो हाया बा सोरबा हौवायाबो मालाबा जेनेबा गावनि हिन्जावखौ गुबुन हौवाजों बेदि गोदनायाव आखाइ होलायलायनानै बियार बथल थालायलायनाय बेफोरखौ थारमाने गोबां जोंनि हौवा मानसिफोरा बेफोरबायदिखौ मोजां मोना जुदि बिसोरनि गेजेराव आन्डारस्टेन्डिं दंबा जेनेबा बिसोर जेनेबा एकदमबारे मा होनो बेखौ क्ल'ज फ्रेन्ड बा बेलेग मोनसे खोन्था जागौमोन दा क्ल'ज फ्रेन्डबो नङा मिथिलायानो सोरबा सासेखौ होमबा बिनि जाहोनावथ' मामायाथ' एन्टारटेनमेन्टनि हिन्जावाथ' बेखौथ' बुंखागोन जारौ नायनोथ' मोजां नाथाय नायनो मोजां आंबो गाज्रि होनना बुंनो हाया जेनेबा नोंबो नायनो मोजां नङा होनना बुंनो हाया नों नायनो मोजां जानानै ससियेल मिडियायाव सासे सिनायथि होनो हानानै गावखौ मोजां सिनायथि थानानै नों गावखौनो गाव बिदि खालामना लानाया मोजां जादों आरो जारौ आरो नङाबाथ' नङा दे नङाबाथ' नङा आंखौ बुंनो हाया जेबो नङाबाथ' नङा खिन्थु दा ससियेल मिडियायाव जेरैबायदि मोनगासिनो दं आं खिन्थु नंगौ बायदि आरो दे आरो जानो हागौ बिसोरनि गेजेराव माबा मोनसे सेक्रेटलि हिसाबै इसोरनि गेजेराव माबा मोनसे डिसकासन जानो हागौ मानो होनबा ससियेल मिडियायाव फेमास जानो थाखाय माने भिउबो फैयाखै जानो हागौ भिउ फैयैनि थाखाय ससियेल मिडियायाव मोनसे काहिनि क्रियेट खालायनानै बेफोरबायदि बिसोरो खालामदोंबो जानो हागौ आरोना भिउ मोननो थाखाय पपुलारिटि माने फेमास जानो थाखाय बेफोरबायदि किसुमान मोनसे काहिनि बिसोरो क्रियेटबो खालामदों जानो हागौ आरो दै आंनि साननायाव आरो दा नोंथांमोननि साननाया माबायदि नोंथांमोना आंनो फोरमायहर कमेन्टआव आरो लोगोसे अननायबो होनो बावनो नाङा दे होमबा दोनथ'बाय लोगो मोनलायगोन आरो उन सम भिडिअफोराव दै